जोंनि बिटिसिनि जे 6 शिड्युल बेखौ जोङो रैखाथि होथारनांगोन। रैखाथि होनांगौबा जों बिपिएफ राजनिति दोलोखौ निस्सय सहाय सहযোगिता खालामथारनांगोन। बिटिसिनि दा जाय बिथांमोना सरकार सालायगासिनो दं बिथांमोननि आखायाव बिटिसिआ सुरक्षित नङा आरो फैबाय थागोन समाव जोंनि नव प्रजन्म बिदा बिनानावफोरनि भबिष्यतआ उज्जवल नङा। बेनि थाखायनो दिनै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोर सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ गासिबो ज' फैनानै बिपिएफ राजनिति दोलोखौ देरहासार होनायाव बिथांमोना मदद होफैगासिनो दं। फैबाय थागोन समाव निश्चित जों जे 1 नं लकसभा समष्टि जे क'क्राझार समष्टि बेवहाय जोङो बिपिएफ राजनिति दोलोनि बिजाथिया देरहागोना एकदम रोखा। खुलुमबाय, आं मोनफ्रोमबो निउस चेनेलनि रिपर्टार बिथांमोनखौ जे जोङो जे बुथ लेभेलाव जे इन्टारेक्शन प्रग्राम लानायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जोङो बुथ लेभेलनि मानसिफोरखौ जों बोरै मटिभेट खालामनो हायो आरो फैबाय थागोन समाव जोङो माबे रडमेपजों जों थांनानै जोंनि बे ओनसोलनिफ्राय बा जोंनि दतमा समष्टिनिफ्राय जोङो गोबांसिनै बे जोंनि बिजाथि जाय बिथाङा जागोन बेखौ जोङो देरहाहोनायाव मदद खालामनो हागोन। बेनि माखासे स्ट्रेटेजिफोरखौ लानानै दिनै जोंनि बिपिएफ राजनिति दोलोनि आफादगिरि आगुनि चिफ सार बिथाङा दिनै जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों इन्टारेक्शन खालामफैदों। खुब मोजां। दतमा समष्टि हिसाबै थांनाय गोबाव सम जेब्लानिफ्राय बिपिएफ राजनिति दोलोआ जोनोम जादों बेनिफ्रायनो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफखौ बिराद मोजां मोनो। हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ राजनिति दोलोखौ मोजां मोनो, हाग्रामा सारखौ मोजां मोनो आरो फैबाय थागोन समावबो बे ओनसोलनि रायजो राजाया बिपिएफ राजनिति दोलोनि जानानै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा निस्सय जोंखौ सहयोग खालामगोन जोंहा मिजिं दङ। दा बेनो मोनसे देरहानायनि मोनसे सिन बा उदाहरन होननानै जों बुंनानै लानो हायो। मानो होनोबा दिनैनि दिनाव लाइमोनफ्रा बहुद एडभान्स टेक्न'लजियावनो होन ससियेल मिडियायावनो होन आरो माखासे आवगायनिफोरबायदि बा सिगांनिफोरबायदि गोग्लैसोनानै थानाय एरियाफोर नंला, न'खरफोर नंला। दुनियाजों बा बोथोरजों खाबजानो हानाय बा खारफानो हानाय जोंनि गथ' गथायफ्रा जाबाय। ओंखायनो बे लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्लाफ्राबो जे बिटिसिनि दा जाय बिथांमोना सरकार सालायगासिनो दं बिथांमोननि आखायाव बिटिसिआ सुरक्षित नङा आरो फैबाय थागोन समाव जोंनि नव प्रजन्म बिदा बिनानावफोरनि भबिष्यतआ उज्जवल नङा। बेनि थाखायनो दिनै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोर सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ गासिबो ज' फैनानै बिपिएफ राजनिति दोलोखौ देरहासार होनायाव बिथांमोना मदद होफैगासिनो दं आरो आसा खालामो फैबाय थागोन समाव निश्चित जों जे 1 नं लकसभा समष्टि जे क'क्राझार समष्टि बेवहाय जोङो बिपिएफ राजनिति दोलोनि बिजाथिया देरहागोना एकदम रोखा। आं साफ्रोमखौबो खावलायगोन दिनै जोंनि बिटिसिनि जे 6 शिड्युल बेखौ जोङो रैखाथि होथारनांगोन। रैखाथि होनांगौबा जों बिपिएफ राजनिति दोलोखौ निस्सय सहाय सहयोगिता खालामथारनांगोन। आं ओंखायनो खावलायगोन दिनै 6 शिड्युलनि माखासे जे केरेक्टार बे केरेक्टाराबो दिनै मोनसेनि उनाव मोनसे बे जोबलांनो बा फोजोबस्रांलांनायनि लामायाव खालामलांगासिनो दं, मावगासिनो दं दिनैनि जाय खुंथाय गोहोआव थानाय बिथांमोना। ओंखायनो साफ्रोमखौबो आं खावलायगोन बे बिटिसिबासि रायजो राजाखौ बिभिन्न जाति जनगोष्ठीनि बा दोल संगठननि मानसिफोरखौ आं खावलायगोन जाहाथे लैहोर फैनानै जे बिटिसिखौ जों रैखा खालामनांगौनि सार्थआव बिपिएफ राजनिति दोलोखौ बयबो मदद होफैनो थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों। जोंथ' बेवहाय आरामसे जोङो 14,70,000 सामथिं भटार दं बे जोंनि 1 नं लकसभा समष्टियाव। बेवहाय जोङो 8 लाखसो 7.5 निफ्राय 8 लाख भट मोननानै जों बेवहाय देरहासार जानो हागोन जोंनि केन्डिडेटआ।